खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिकां ब्रह्म Bsnl लानानै फैदों मोनसे गेदेर खौरां रायजोआव सफैगासिनो D2D Technology नोंथाङा सिम कार्ड गैयाजासे फन बाहायनो हासिगोन एयारटेल भडाफोननि थाखाय आरोबाव फैदों मोनसे चेलेन्ज Bsnl डाइरेक्ट टू डिवाइस टेक्नोलॉजीनि आनजाद आबुं खालामबाय बे गोदान जौगाथायनि मबाइल आरो स्मार्ट डिवाइस बाहायग्राफ्रा मुलाम्फा मोननो हासिगोन नंगौ बाहायगिरिफ्रा सिम कार्ड एबा नेटवर्क गैयाजासे अडिअ आरो भिडिअ कल खालामनो हागोन Bsnl मुलुगनाङैनो ग्रहसा सुंजाबथाय कम्पानिनिफ्राय बे बिरोंदामिनखौ लाबोदों बे बिरोंदामिनखौ एन्ड्रइड iOS स्मार्टफोनजों लोगोसे स्मार्ट वाच आरो गुबुन स्मार्ट डिवाइसफ्राव मोननो हागोन Bsnlनि थांखिया गोजान जायगाफ्राव एबा नेटवर्क ब्रेकनि समावबो फोनांजाब राहा होनाय बे फोनांजाबनाया मबाइल फन स्मार्ट वाच आरो कारफोरखौ थोंजोङै ग्रहसा नेटवर्कजों फोनांजाबगोन बे जौगानाया जेखि जायगायावनो जाया मानो फोथायजाथाव फोनांजाब होगोन बेनि थाखाय गंसे मबाइल टावारनिबो गोनांथि जानाय नङा मबाइल टावार गैयाजासे थोंजोङै डिवाइसफोरखौ फोनांजाबनांगोन सेटेलाइट फन बायदि बे गोदान बिरोंदामिना खामानि मावगोन स्मार्टफन स्मार्ट वाच आरो गुबुन स्मार्ट गेजेटफोरनि गेजेराव सुंज्लायनाया गोरलै जागोन Bsnlनि बे आनजाद नायनाया 36,000 किल'मिटार गोजानाव थानाय मोनसे ग्रहसाखौ बाहायनानै आबुं जादोंमोन